जोंनि साधारन रायजो राजा मानसिफ्रा मोनथाम आदबजों मोनथाम खान्थिजों इसोरखौ मोननो नागिरो। मा खान्थिजों? जायफोरनि गोसो गोरबोआव इसोरनि फोथायनाय, इसोरनि साननाय, इसोरनि महिमाखौ हमदांनो हानाय गोसो दं, जायफोरनि बोराइ बाथौनि महिमाखौ मिथिनो हानाय गोहो दं, गोसो गोरबोजों गोसो गोथौयै गोसो गोथारै सिबिनो हायो, बेबादि मानसिया बेफोरबादि फाथालि बावालासेनो गोसो गोरबोजों सिबियो। आरो गोसो गोरबोजों जाय मानसिया सिबिनो हायो बेनो जाबाय बयनिख्रुइ साबसिन लामाजों इसोरखौ मोननो सिबिनाय लामा। रायजोफोर मोनथाम लामाजों इसोरखौ सिबियो मानसिफ्रा। मोनथाम लामाजों। गिबि मोनसे लामायानो जाबाय मा? जाय मानसिया गोसो गोरबोजों गोसो गोथौयै इसोरखौ फोथायनानै इसोरा दंथारो साननानै गोसो गोरबोजों सिबिनो हायो, बेबादि मानसिफ्रानि बादि फाथालि बावनानै आलारि बाथि सावनानै खुलुमा, बेबादि मानसिया सिबिया, बिबार बावा, बेबादि मानसिफ्रा गोसो गोरबोजों इसोरखौ सिबियो। आरो बे गोसो गोरबोजों जाय मानसिया इसोरखौ खुलुमनो हायो, बे खुलुमनायानो जाबाय, बे सिबिनायानो जाबाय बयनिख्रुइ साबसिन इसोरखौ मोननो हानायनि लामा, जायखौ जों असमिया उत्तम श्रेणी होननानै बुङो। आरो बेनि नैथि मोनसे लामाया जाबाय बेनो, जोंनि बांसिनै बर' मानसिफ्रा बाथौ सिबियोब्ला, इसोरखौ सिबियोब्ला, जों फुजा बाथालि होयोब्ला, जोङो माबा मोनसे होआब्ला जों गोसोआ गोजोना। आरो गोजोननि थाखायनो जेबो गैयाब्लाबो जोङो धुप दायसे दायनैब्लाबो सावनानै जों इसोरखौ खुलुमो। सोरबाया गोथार बिबार लाना फैनानै जोङो बावो, सोरबाया बायदिसिना गाजि प्रसाद, आपेल आंगुर बायदिसिना बावनानै जों इसोरखौ सिबियो। जों दा जायखौ जि खालामबाय थादों, जोङो गासैबो मानसिफ्रा नाय, बेखिनि मानसिफ्रा बेयाव खुलुमनो थाङोब्ला बिबार दायसे होआबा गोसोआ गोजोननाय नङा। सोरबाया धुप दायसे सावनानै इसोरखौ खुलुमाबा बे मानसिया गोजोननाय नङा। जों दा जायखौ सोलिबाय थादों, दुलाराय बाथौ कुटुंबा जायखौ लानानै दङ, बेबादि सिबिनाय खान्थिजोंबो इसोरखौ मानसिफ्रा, रायजो राजाफ्रा मोननो नागिरो, मोननो हास्थायो। आरो बेबादि मोननो हास्थायनायखौनो गेजेर खोलोबनि सिबिनाय होननानै जों बुंनो हायो। बेखौ मध्यम श्रेणीनि इसोरखौ मोननो नागिरनायनि लामा बियो। बे मोनसे लामा, बे मोननै थांबाय इसोरखौ मोननो नाजानायनि लामाया। आरो मोनसेया जाबाय, जायफोर मानसिया बेबादि बिबार प्रसाद होनानै, बावथाय बावनानै, आलारि बाथि सावनानै, धुप प्रसाद होनानै खुलुमनानैबो गोसोखौ गोजोना, गोसोआनो गोजोना बिसोरो। बेबादि मानसिफोरा मा सानो? दाउमा दाउसा बोलि होनानै सिबिनो गाहाम मोनो। नोंथांमोननि जायगायाव नियम दङना गैया मिथिया, जायगा जायगा दङ, दाबो दं। सोरहाबा दाउमा दाउसा होनानै इसोरखौ सिबिनो मोनोब्ला, इसोरखौ गाबज्रिनो मोनोब्ला गोसोखौ गोजोनो। गोदो गोदायलायनो अमाबो बोलि होयोमोननो, दा जोंनि गेजेराव गैलिया। आरो बिनि बेसेबांबा बोसोरनि सिगाङावलायनो मानसिबो बोलि होग्रा दङमोननो, बेबादि फुजा खालामनायाव। खिन्थु दा लासै लासै बेफोर गैलिया। थेवब्लाबो दाउमा दाउसा, फारौ, दाउ बायदिसिना बोलि होनानै फुजा खालामनाया दाबो जायगा जायगा दं, दाबो दं जायगा जायगा। बेनिखायनो जायफोर मानसियानोखि बेबादि बोरमा बोलि होनानै, दाउमा दाउसा हाथारनानै बोलि होनानै इसोरखौ मोननो नागिरो, जायफोर मानसियाखौ मोननो नागिरो, इसोरनि खाथियाव आरज खालामो, बेबादि मानसियालायनो बिराद गिदिर पाप मावनाय जायोनो, बिराद गिदिर पाप खालामनाय जायो बेबादि मानसिया। आरो बेबादि मानसियानो जेब्लानोखि, बेबादि मानसिया जेब्लानोखि फुजा होयो, बे फुजाया इसोरनि खाथियाव थांनो हानायनि लामा नङा। बेयो बोलि होग्रा सासे मानसिया, बोलि होनानै फुजा खालामग्रा मानसिया, बेयो जाबाय माखासे मोदाय दावदायखौसो फुजियो। सोरबाया बिस्वरजोरिखौ फुजिनायगोन, सोरबाया पार्बतीखौ फुजिगोन, बायदिसिना माबा माबि होनानै मोदाय दावदायखौल' फुजियो। आरो मोदाय दावदायखौ फुजिनायानो सोरबाया माहाजोनबो जायो साननैसो, खिन्थु साननैसोनि उनाव बेनि न'खराव नांलाय खमलायाबो जागोन। मोजां जुदि फुजिनो हायाबा नांलाय खमलायबो जागोन। जों बेखौबो जों नुदों जायगा जायगा। बेनिखायनो जाय मानसियानोखि बोलि होनानै, दाउमा दाउसा हानानै, इसोरखौ बावनानै इसोरखौ सिबिनो थाङो, बेबादि मानसियालायनो महा पाप खामानि मावनाय जायोनो। आरो बेबादि मानसिया
जेब्लानोखि बिनि पापा बुंफबनानै थागोन बोरायनोसै समाव थैनोसै समाव बे माब्लाबा थैया माया बिसिनायाव गोग्लैना थानाय सोरबाया मा होनना बुङो आथिं फारसे आखाइ फारसे थैनानै थानाय सोरबा खिनो थांनो हाया हासुना थांनो हाया बेबायदि बायदिसिना खैफोदाव गोग्लैयोनो बेखौ माखासे गोरों गोरा मानसिफोरा बुंदों आरो बेनि अनगायैबो जाय मानसिया बेबादि बोलि होथारनानै इसोरखौ सिबिनो थाङो फुजिनो थाङो बेबादि मानसिया पाप मावखांनायनि उनावबो जेब्लानोखि बे माबा नङा माबा मोनसे जाहोनाव थैलाङो थैलांनायनि उनाव बिनि आत्माया उद्धार मोना थांना थानायावबो बे खस्थ' मोननांबाय बोराय बैसोआव बुरै बैसोआव थैना थांनायनि उनावबो बिनि आत्माया सान्थि मोना गोजोननाय मोना बेयो नैफोरावनो भुत बिखा जानानै गिदिंबाय थानाङोनो माखासे गोरों गोराफ्रा बुंनांगौ बे खोथाखौ जोंथ' भुत जादों मा जादों जोंथ' नुनोबो थाङा खिन्थु माखासे गोरों गोराफ्रा बुङो जे बिनि आत्माया उद्धार थाङा फोन मोननो हाया बियो मुक्ति मोननो हाया बेनि आत्माया आरो मुक्ति मोनाबा मा जायो बियो गिदिंलांबाय थानो गोनां जायो बेयावनो संसारावनो थाबाय थानो गोनां जायो सोरखौबा सिगि सिग' खालामनाङो बेनिफ्राय लासै लासै मा खालामो बियो मानसि जोनोम मोनालासेनो माब्लाबा समाव जुदि अमानि आखु दिन्थिदोंमोनब्ला बे थांना थानाय समाव अब्ला बे अमा जानानै जोनोम मोनगोन बियो बेनि आत्माया बे अमा जानानै जोनोम मोनबाय बियो जानानै अमा जानानै जेब्लाखि माने जोनोम मोननायनि उनाव मानसिया बुथार जाबाय बे आरो जाजालायबाय थैलायबाय बेयो जेब्लानोखि माब्लाबा बियो थांना थानाय समाव सैमा बायदि आखु दिन्थिदोंब्ला बियो सैमा जानानै जोनोम मोनलायगोन बिनि आत्माया बे खिन्थु मानसि जोनोम जानो हाया बेनिखायनो जोंनि धोरोमारि रावाव बुंदों सैमा गारि दाजा अमा गारि दाजा सैमा गारि जाब्ला अमा गारि जाब्ला सैमा हेंगालि लागायगोन आं होननानै जोंनि इसोरा बोराइ बाथौआ बेबादि माखासे बानिखौ बुंनानै गालांदों बेनिखायनो थांना थानाय समाव जोङो सैमा बादि आखु दिन्थिनो नाङा अमा बादि जों आखु दिन्थिनो नाङा आरो बेनिफ्राय जोङो थांना थानाय समाव जोङो मानसिजों गोरोबनानै रायजो जानो सेस्था खालामनांगौ जेब्लानोखि बे मानसिया थैना थांनायनि उनाव बिनि आत्माया सैमा जालाय अमा जालाय थैलाय माब्लाबा दाउमा दाउसा जालाय बिनि आत्माया दाउमा दाउसा जानानै सोरजोंबा बुथारनानै जाजालाय आरो बेनिफ्राय माब्लाबा बियो एम्फौ एनला जाहैलायगोन एम्फौ एनला जानानै जोनोम मोनलायगोन बिनि आत्माया एम्फौ एनला जोनोम जानायनि उनाव बेयो सोरजोंबा गाथार जालाय सोरजोंबा बुथार जालाय मोस्रोम जानानै उजिलायगोन माब्लाबा सोरजोंबा गाफ्ले जालायगोन बेबादिनो बै जाय मानसिया थांना थानाय समाव बोलि होनानै सिबिनानै जाय मानसिया इसोरनि खाथियाव बोलि होदोंमोन बेबादि मानसियानि आत्माया थैनायनि उनावबो बेसेबांबा कौटि बार 100 नङा 200 नङा कौटि बार एम्फौ जालाय थैलाय दाउमा दाउसा जालाय थैलाय एम्फौ एनला जालाय मोस्रोम जालाय थैलाय बेबायदिनो बेसेबांबा कौटि बार जानायनि उनावसो बिनि पापा जेब्लानोखि गैलिया बिनि पापा जोबस्रांलांबाय बिनि खस्थ' खालामनायनि बिनि पाप मावनायनि खामानिया बेबादि गुबुन गुबुन जोनोम जायै थैलाय उजिलायनो बिनि पापा गैलिया फुरा जोबजोब्बाय बिनिया जोबखांनायनि उनावसो बिनि आत्माया मा जायोनो उनावसो बेसेबांबा कौटि बोसोरनि उनावसो मानगोनां सि जानानै मानसि जोनोम मोननो हायो मानगोनां सि जानानै मानसि जोनोम मोननो हायो जों दा गासैबो मानसि जोंखौ मानसि होननानै बुङो जोंनि आत्माया सन्मान दं मान दं जोंनि सिया आत्मा दं जोंनि आत्माया सन्मान दं मान दं जों दा बेनिखायनो जोंनि आत्माया गासिनावबो जों बयनियावबो जोंनि सिया जिउमाया सन्मान दं मान दं आरो मान गोनांखायसो जोङो दिनै मानसि जोनोम मोननो हादों आरो बे मान गोनां सि बे सोदोबनिफ्रायनो मानसि सोदोबा जादों जों सानो मान गोनां सि बे सोदोबनिफ्रायनो मानुष सोदोबाबो जानो हागौ मान गोनां सि सोदोबनिफ्रायनो मनुष्य सोदोबाबो जानो हागौ मान गोनां सिनिफ्रायनो मेन सोदोबाबो जानो हागौ गासिबो लिंक दं गासिबो मिल दं दा बे हिसाबै मान गोनां सि हिसाबै जों गासिबो जोनोम मोनदों जेला मानसि महरै जों जोनोम मोनदों जेला जोङो मानसिजों मानसि हिंसा खालामलायनो मोना
जोङो बेखौ बे नासयलायनो मोना जों थांना थानाय समायाव जों बयजोंबो अनलायनानै गोरोबनानै जों रायजो जानो नाजानो नांगोन मानसिनि जिबना आथिखालाव बेसेबां बोसोर थाङो 60-70 बोसोर जाबा थैनोनो जायो खिन्थु जों सेंग्रा बैसो जायोब्ला ओइ बिमा बिफानि हा बाङाइखौनो सिलायबाय नांलाय खमलाय खालामना बुथारलायो बिजावजालिफोरनि गेजेराव माबा माबि सम्पथिफोरखौ माने मोजाङै मोनजोबोबा बेयावनो नांलाय खमलाय खालामनानै जोङो नायलायनो हाया जायो बेयाव बिखुनजोफोरा माने बिहामजोफोरखौ मोजां नाया मोजां अना ओइ मालायनि गामि न' थांनानै मुं सुनाय बायदिसिना बुंसुनाय बेफोर आखल आखुफोरा जायो नाथाय जोंनि जिबनालाय बेसेबां दं 50-60 बोसोर जायोबा थैनोनो सम जाबाय बे साननैसोल' जिउखौ लानानै जोंनि गेजेराव थानाय बिदा फंबायनि गेजेराव थानाय सम्पथिखौ लाना जों मानो नांलाय खमलाय खालामो जों मानो एना एनि जानो जों मानो गावजों गाव गामिनि गेजेराव थानाय न'खरनि गेजेराव थानाय एबा बिजावजालिफोरनि गेजेराव थानाय मानसिफोरनि गेजेराव जों मानो एना एनि जालायलायो बे मोनसे गिदिर मोनसे पाप जायो बेनिखायनो जोंनि गेजेराव जोङो थांनांगोन जोंहा धोरोमारि हिसाबै जोंनो मोनसे बानि होनानै दोनदों जे नों दा नागार आं दा नागार जों बिदिसो रायजो जानांगोन जों बयखौबो रावबा गावखौबो जोंनि बिदा फंबायनि गेजेराव भागि बंस'नि गेजेराव गामिनि गेजेराव जों रावखौबो गारलायनो नाङा जों अनलायलायनांगोन खौसे जालायलायनांगोन खौसे जालायनायनि गेजेरजों अनलायनायनि गेजेरजों जों रायजो जानो हागोन आं सानो बेबादि आखल आखुजों नों दा नागार आं दा नागार बे आखल आखुजों जेब्लाखि रायजो जागोन आं सानो नैबे दैमुगुरिनि थानसालियाबो बोसोरसे 2 बोसोरसोनि उनावनो ओंखारगोन बियो बेबो मोजां महरै बिल्डिं महरै मोजां महरै बिनि थासारियाबो जों नुनो मोनगोन बेनिखायनो जोंनि गेजेराव नांगोन गोरोबलायनाय खौसे जालायनाय जों अनलायनाया जोंनि गेजेराव थानांगोन अननाय गोसोआ जोंनाव थानांगोन सोरबा माबा मोनसे गोरोन्थि मावदों जों निमाहा होलायनोबो रोंनांगोन जोङो खौसे थानांगोन जेब्लाबो खौसे जालायलायनांगोन ओंखायनो बुंदों जोंनि धोरोमारि रावाव खर' गोसोम नुनाय मानिलायनो बयबो आंखो सोरखो नों मालाय होननो खर' गोसोम नुनाय मानि बयबो आंगो जों गासैबोनिखिना खर' गोसोम जों बेनिखायनो बयबो गावबा गाव जों आंगो सानना लानांगोन जों गावनि गाव निजा मानसि निजा बिदा फंबाय साननानै लानांगोन जोङो सोमोन्दोआ जाय जियानो जाथों दस्रा गामिनि मानसियानो जाथों गुबुन गुबुन जायगानि फैनानै थाफैनायानो जाथों जों गासैखौबो बिदा फंबाय साननो हानाया धोरोमनि रावनि गेजेरजों जोनोम जानांगोन आरो बेबादि जायोब्ला नैबे गामिनि गेजेराव खौसेया थालायगोन जेब्लाबो आरो थानसालिनि महराबो ग्रोम ग्रोम सानसेब्लाबो जागोन आं बेखिनि खोथाखौ बुंबाय